everyone नै जोङो दायो भैरबकुन्दआव दंफायो आरोना Hello everyone welcome back to my channel पानी में जेननायनि पार्टि जानो हायदों बिथांमोना
misalnya dari bini part liter ke cek pada लोगोफोरजों नै दायो न'आवहाय फैफिनबाय पुरा लोगोफोरजों दुगैबाय इन्जय खालामबाय आरोना ओमफ्राय जों न'आवहाय फैबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लादो आरो शेयारबो खालामनानै होदो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय love you bye bye